नायदो लोगोफोर नै दैनि भिउआ बिराद मोजां समायना नुखायो आयु लाजायानालाय नै ओरैबायदि धारनालाय आयु मान स्पस्ट ना बिराद समायना दाउजेंआ थ' बेफोराव दुगैनो हायो आरो जोङो दा थांबाय थानोसै दैनि भिउ ओरैबायदि समायना बोरै बारबावगोनलाय बेखौलाय बासिलांजोबसिगोन माथो है मानसि बारदों आरो बै बारसिम लांनाया माबायाव आं एसे थांसै दैया मारथारखा नायलाय नै दुगैनो बिराद मोजांलै दाउजें वाव लोगोफोर जोङो दाउजेंआव बेरायबाय दुगैबाय इन्जय खालामबाय बिराद मोजां प्लेस नायदो नै ओरैबायदि स्पस्टखा दिनै बिराद क्लियार बिराद मोजां नाङो आरोना समायनानै थ' दुगैबाय एसे इन्जयबो खालामबाय बैयावनो दुगैबाय बिराद बरिया आरोना थ' लोगोफोर बांद्राय गोलाव खालामबाय थालिया जोंबो थांनोसै दा गोजान ना जायगायाबो थ' जोङो दा ओंखारबायानो नै जोङो थांगासिनो आरोना थ' बिराद मोजां समायना जायगाया मानसिफोर दंलाबायो सिगांथिंजायबो थ' बांद्राय गोलाव खालामबाय थाला नामा नायदो नै बिराद स्पस्ट'खाना ओरैबायदि स्पस्ट' माने क्लियार जाखायो आरो लोगोफोर बांद्राय गोलाव खालामबाय थाला स' भिडिअ'खौ बेखिनियावनो फोजोबनोसै जोङो एसे इन्जय खालामबाय आरो गोजान जायगा फैनानैब्लाबो थ' फैनो हागोन बिराद मोजां दा गरमाव दुगैनो थान्दा मोनखाबाय एकदम दुगैनानै थ' भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर बांद्राय गोलाव खालामबाय थाला आरोना मिथिखानाय जायगा थेवबो ओरैनो थास्लायस्लाय बेखार मा खालामबाय थानो ना थ' एसे बेरायबाय जोबोद मोजां नाङो भिडिअ'आ बेखिनियानोसै फोजोबथ'नाय जाबाय गोजोनथोंसै